खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि कक्राझार जिल्लायाव 10,000 उधमिता रां राननाय हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार एलएसि आरो दतमा एलएसिनि सिङाव थानाय गासै मोन 2,483 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 10,000 उधमिता रांनि चेक राननानै होनाय जायो। नंगौ आसाम रायजोआव 30 लाखनि बारा आइजोफोरनो 10,000 रां होनायजों लोगोसे कक्राझार एलएसि आरो दतमा एलएसिनि सिङाव थानाय गासै मोन 2,483 सेल्फ हेल्प ग्रुपफोरा 10,000 रां चेकखौ मोननो हायो। बे चेक राननाय हाबाफारिखौ कक्राझार सहरनि ग्रिनफिल्डआव आसाम सरकार आरो कक्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायजों गोहोगोरा आइजो गोहोगोरा समाज बिमुंजों फालांगिनि बिथिङाव आवगायलांनो थाखाय गावसुंथा हानजानि साफ्रोमबो आरजाथाव सोद्रोमाफोरनो 10,000 उधमिता रां राननाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि, लोकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारि, कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि सोद्रोमाफोर आरो 10,000 रां मोनगिरि आइजोफोरा बाहागो लादों। विधानसभा समष्टि 21,768 गराকী आइ मातृक मुख्यमंत्री महिला उद्यमिता आঁচনিৰ জৰিয়তে 10,000 টকাকৈ অনুদান প্ৰদান কৰিলো। আমাৰ চৰকাৰৰ লক্ষ্য হ'ল যে আমি প্ৰতিগৰাকী আত্মসহায়ক গোটৰ আই মাতৃকে আমি লাখপতি বাইদেউ কৰিব লাগিব আৰু সেই উদ্দেশ্য আগত ৰাখি আজি প্ৰায় 22,000 আই মাতৃক কোকৰাঝাৰ সমষ্টিত আমি 10,000 টকাকৈ বিতৰণ কৰিছো আৰু ইয়াৰ পিছত যিসকলে সুন্দৰভাৱে কাম কৰিব তেওঁলোকক 25,000 টকা 25,000 টকা ভালকৈ ব্যৱহাৰ কৰিলে 50,000 টকা। গতিকে আমাৰ লক্ষ্য হ'ল প্ৰতিগৰাকী আই মাতৃক লাখপতি বাইদেউ কৰা আৰু ইয়াত আহি আমাৰ বিটিসি প্ৰধান হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াৰ উপস্থিতিত আমি এই ধৰণে এই কাৰ্যসূচীটো কৰি ৰাইজৰ যিটো আই মাতৃসকলৰ যিটো উৎসাহ দেখিছো এয়ে আমাক বিশ্বাস দিছে যে ভৱিষ্যতে এই অঞ্চলত যথেষ্ট সংখ্যক আই মাতৃয়ে লাখপতি বাইদেউ হ'ব পাৰিব। गोजोनथाव खौरां कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै योगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।